गिबियावनो गपाल स्वर्गियारी ब्लगनि जाना नोंथांमोननिसिम गासैखौबो बरायग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दङ। दासान्दि आंबो मोजाङै दङ। दिनै आं नोंथांमोननि सेराव आंनि पेइन्टिंनि भिडिअ नोंथांमोननि सेराव शेयार खालामनो नागिरदों। नैबेनो बाथौनि मन्दप। बे मन्दपखौ जोङो स्टार्टिंनिफ्राय माबायदि खामानि मावनाय बेखौ आङो नोंथांमोननि सेराव फारि देखायलांनो नागिरदों। थ' बिदिब्ला जागायनोसै भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। जुदि मोजां जादोंब्ला अननानै लाइक कमेन्टजों फोरमायहरदो। जागायनोसै नायलांबाय थादो। गिबियाव बेबायदिमोन बाथौनि मन्दपआ। बेयाव जोङो साफा सुफा खालामगासिनो दङ। बेनि उनाव जोङो पुटिननि खामानि मावगोन। बेनि उनाव जोङो सिरिस होगोन। प्राइमार बिदिनो जोङो मावगासिनो थासिगोन। नायलांबाय था। दा जोङो साफा सुफा खालामखांनायनि उनाव पुटिन दाननानै लाबाय। पुटिन दाननानै जों प्राइमार सिरिस प्राइमार खामानिखौ मावबाय। उनाव जोङो कालारखौ चयस खालामनानै होनाय जासिगोन। दा नोंथांमोना नुबाय जों कालाराव फैबाय, माने कालार होजोब्बाय। जों खुन्दाफोरखौ गोमोजों गोथां, गुफुर, बिबाराव गलाब बेबायदि होना लाबाय। आरो बाखि लिंटारखौ गोजानि, गोथांनि आरो निलानि बेबायदि जोङो आर'नाइनि जिखौ बानायसिगोन। नायलांबाय थादो जोबजासिम माबायदि महर जाहैयो। मावै हरनि 8:30 जाबाय। माने गाबोन लागोन, बेखायनो हरबाबो दिनै कमप्लिट खालामनाय जाबाय। गाबोन साननि फट'खौ खेबसे देखायबावसिगोन। बेखिनियानो फाइनाल महर होबाय। माबायदि नुदों नुवाखै गाबोन स्पस्त मोनथिसिगोन। दा नैबेनो जोंनि फाइनाल आर'नाइ महरा बाथौ मन्दपनि। माबायदि नुदों नुवाखै नोंथांमोना एसेब्लाबो फोरमायहरदो कमेन्टआव। जाहाथे जों माबा मोनसे गोरोन्थिखौ नोंथांमोनसिम मिथिनो हायो, मोजां जानाय जायैखौ मिथिनो हायो। गाबोन साननि भिडिअखौ एसे होसिगोन, स्पस्त एसे देखायनो नाजाबावसिगोन आङो। सोरबाफोर बेबायदि बाथौनि मन्दपखौ साजायनो गोसो दङब्ला कन्टेक्ट नाम्बारखौ सायाव स्क्रिनाव होनाय जागोन बा होनाय जादों। नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै लिंहरजागोन। सोरहाबा बेबायदि बानायनानै बेबायदि आर्ट खालामग्रा मानसि मोनाखैब्ला, आर्टिस्ट मोनाखैब्ला जों नोंथांमोनखौ खहाय खालामहैनो हागोन। फन खालामबानो जाबाय। जोङो बिदि खामानिल' मावा, गोबां न'नि कालार फुननायखौबो खालामबावो। लिरनाय आरिनायखौबो आं मावो। फाइनाल भिडिअआ बेनो। दिनै आं सानाव भिडिअ मोनसे खालामबावबाय नोंथांमोननि थाखायनो। सानाव स्पस्त जायो सावगारिफोरा, बेखायनो सानाव एसे भिडिअ खालामनानै नोंथांमोना देखायबावबाय। नैबेनो फाइनाल कालारा, फाइनाल डिजाइना। गोजा, गोथां, गोमो आरो निला गांब्रैनि आर'नाइ महर होबाय। कुन्दाखौ बेबायदि गोजा निला बिबारजों गोमोजों साजायबाय। बेनि गेजेराव माबायदि नुखो नोंथांमोना फोरमायहरदो। सिंनि महरा बिदि जाहैबाय, निला गोजा। पस्टखौ गुबुन होनाय जादों। मोगथाङाव आरो साबसिन नुबावो। दिनै बाथौ लाबाय, माने बाथौखौ गिबि बावजेनबाय। नैबे आदायानो जोंनि बाथौनि बिगोमा बा न'नि बिगोमा। बेयाव फंनैसो बाथ्रा मिथिना लानोसै। न'खरनि गाहाय जोंनि गारजेन हिसाबै जोंहा आदा बिजय स्वर्गियारी सानसे समनि
LICनि मेनेजारमोन सानसे समाव एजेन्टमोन बे मेनेजारानो खस्थ'नि गेजेरजों दा फैयै फैयै बिथाङा अबसर मोनबाय माबा जिरायबाय LICनिफ्राय बिनो दा समाव बिथाङा बा आदाया नैबे न'खरनिनो बेंगिरि जानानै दङ गथ' गथायफोरखौ सामलायगासिनो दङ बेनिफ्राय नैबे जोंनि बाथौ जिथु माने बानायबाय मा गोसोजों बानायखो नोंथांमोना खोनासंनो मोननाय बायदि आं आदानिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय किसुमान बाथ्राखौ आं फंनैसो सोंनो नागिरदों नोंथांमोनाबो जेन खोनासंना लादो दे आदा आं सोंनो नागिरबाय नैबे सिमाङा बाथौ जे जोङो बोराय बुरैनि समाव बेबायदि साजायनाय आगर महर होनाय बेखौ जों मोनाखैमोन दिनै नोङो मा थांखिजों दिनै बेबायदि बानायनो सानखो बा बानायनानै दिनै गोजोननाय मोननायखौ लानो हायाखै आङो फंनैसो रायजो सिगाङाव बुंनानै मिथिहोनो थाखाय आं खावलायबाय बे बाथौ बनायनायखौ मिथिंगाखौ बहुद दिननिफ्राय सानदोंमोन मिजिंखौ नाथाय जोंनि बर' हारिनि गेजेराव अकल हानि मन्दाप आरो औवानि साधारन बेरा होनानै बबेबा सोरबा गायदों सिजौ सोरबा गायाखै बे धरनै फुजिबोदों खिन्थु आंनि गोसोआव सानदोंमोन जे बेबायदि थाबोला बर' हारिया जे बाथौ धोरोम सिबिनाय बे गथै माबायाव थांना थानाय नङा सिना थांना थानाय नङा बाथौनि जिथु महर मोखां बेफोर थांना थानाय नङा खिन्थु जों जुदि अन्य मन्दिरफोरखौ जेरैहाय गिदिर गिदिर बनायो बेबायदिनो बाथौ मन्दापखौबो जों जुदि पारमानेन्ट जुदि बनायना दोनोबा बिनि महर मोखाङा जेरै जानांगौ गोसोआव जि सानदोंमोन बे मथे महर मोखाङा जादों आरो बिनिफ्राय साबसिन जुदि आर्टिस्टआ खालामनो जुदि सानोबा गावनि गोसोजोंबो जेथिया आं सानो बेनि दारैनो बे बाथौआनो बर' हारिनि नेरसोन हिसाबै थागोन मानो होनबा गुबुन गुबुनफोरा मालाय गिदिर गिदिर मन्दाप बा जेनेकुवा मन्दिर दङ खिन्थु जोंनि बर' हारिया बेबायदि मन्दिर गैयामोन नाथाय आं सानो जोंनि बर' हारिनि गेजेराव जाय जाय हायो बिसोरो बेफोरबायदि सिन हिसाबै जुदि मन्दिरखौ गिदिर गिदिर बनायोबा डिजाइन जेरै जानांगौ बेबायदि आर्टिस्टनि दारै बनायोबा बे बर' हारिनि मोनसे सिन हिसाबै थागोन मानो रावबो जेना थाया मोनसे समायाव पृथिबिदा हयथ' गोमालांनोबो हायो थेवबो मोनसे समायाव हिस्ट्रिकेल बेकग्राउन्डआव बेफोरखौ नागिरगोन जे बे मा बुस्थुमोन सोरनि बुस्थु मा डिजाइनमोन बुस्थु माया दाननाय आरो मा जातिनि बुस्थु इयो मा होनो बे सिनायथिया मा जातिनि बेयाव हिस्ट्रिकेल बा साइन्टिफिकफोरा बिसायगोन नायनाय उनाव नुगोन जे बे बुस्थुआ बर' हारिफोरा एबायदि गोदो बेबायदि मन्दिर साजायोमोन बेबायदि नेरसोनै आर्ट खालाम लाखिनानै दोनलांदोंमोन आरो बेबायदिनो बाथौखौ फुजिदोंमोन आरो बे फुजिनाय सिनखौ बर' हारिफोरनि गेजेराव दङमोन गोदो आरो এই कारणे बे जायगायाव बोधै बे मन्दिरानो खिथायो बे हारियाव बोधै बर' हारियानो दङमोन नङाबा बे बुस्थुआ माबोरै थानो हागौ गोदोना थानो हाया हा सिङाव थेवबो दिनै बिसोरनि जातिनि सिना उद्धार जानांगौ बेबायदि उनाव सोरबा साइन्टिस्टआ दिहुनो बेखिनियानो आंनि बुंनो गोनां आरो आङो जेरै सानदोंमोन जे बाथौखौ बनायनांगौ खासा बनायनानै खिन्थु माबोरै बनायगोन आरो बनायनायावबो बेसेबां थाखा थांगोन बेखिनियाव खरसा हागोन ना हाया बेबायदि सानदोंमोन थेवबो सानबाय जे बनायलांगासिनो थानि बाहाय खिन्थु उनाव मा रुप लायो बेखौ नायनो थेवबो गोसोनि साननाय मथे दा जिखिनिखौ हागो कमप्लिट खालामबाय आरो दिनै बेखौनो उद्घाटनबो खालामनाय जाबाय दिनैनिफ्राय बे पारमानेन्ट मोनसे मन्दिराव जाना थाबाय आरो बाथौनि आदानि बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोना निस्सय खोनाबाय आदाया सासे मेलेमजिबि बिथाङा सानै हयै बुंदोंमोन सानसे समाव पृथिबिया धंख जालांबाबो बेबायदि महरा जेन गोदोना थायोब्ला माब्लाबा समाव बुरखांनानै मोनफिनोब्ला बुंदोंमोन बेबायदि सोरनिमोन मा जातिनिमोन निस्सय साइन्टिस्टफोरा रिसार्च खालामै दिहुनगोन बे सिम्बला बा बे धोरोमनि सिनायथिया बाथौनि बेबायदि बाथ्राखौ आदाया भबिष्यतनि बाथ्राखौ बुंदों
बेखायनो गोबोरै साजायनानै लाखिनाय बाथ्राखौ आदाया बुंदों। महर होनानै देलायनानै बिनिसाय आरो साबसिन हामसिन खालामबावनो थाखाय खावलायदों बुंदों। आंबो आदानिसिम नैबेखिनि खामानिखौ मावफुंनायनि थाखाय गावनि धोरोमखौ अनसायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय जथेस्थ' बिथांखौ साबायखर बावनाय थाबाय। आरो बेनिफ्राय आरो बांसिनै साननैसो समाव आरो महर गोनां खालामबावनो हायो दाखौ आङो इसोरा जेन बोर हरो अनसायहरो बेखौ आङो आदाखौ आङो इसोरनिफ्राय बोर बिनानै एसे साहस बोलो होनाय जाबाय। दा बेखिनियानो आंनि बुंनो गोनां बाथ्राया बाथौनि आदाया बेनो फाइनाल कलनिफ्राय थैजासिम बेयो बाथौआनो जोनोम मोन्दों बाथौजोंनो थैगोन बाथौजोंनो बेबायदि बाथ्रा आरो न'नि बिगोमा बाजैनिफ्रायबो फंनैसो मिथिना लानानै फै मा बुङो बाजैया खोनासंनि। दे बाजै दा नोंसोरा देग्लाय नैबे बाथौनि जिथु बाउन्डारि बेन्दोंखौ नैबे टाइल्स लगायनानै जिथु माने बाउन्डारिखौ साजायनो हाबाय बेसेबां बोसोरनि सिमांमोन बाजैनो आं खेबसे सोंबाय। बेसेबां बोसोरनि सिमां माने सिगांथ' बाथौखौ सिबिखायो जोंहा अरायबो सिबिबाबो बाथौथ' बान्दोबा जों बेंखानाय जोंबाबो हायावमोन आरो बिदि पाक्का टाइल्स नङामोन होमबाबो रिंजों बेंखननानै दोननायमोन आरो बाथौआ। ओमफ्राय जों सानदों मा बे हादाबाव गाहायाव दोनस्लायस्लाय आफा बोराइ बाथौखौ एसे साबसिन हामसिन साजायनानै जों मुलुगाव दिन्थिनो हाबा दोननो हाबा जोंनि धोरोमाबो मोनसे बयजोंबो गुबुन हारिजोंबो सिनायथि जाजागोन। बेखौ नुयै बयबो जौगाखांहोनो हागोन गोसारहोनो हागोन होननानै जोङो नाजादों आरो नाजानायनि गेजेरजों दिनै एसे बिदिनो गथ'फोरनि नाजानायजों जों बिमा बिफानि नाजानायजों जों बेखिनिखौ मावनो हानानै बिराद गोजोननाय मोन्दों आरो जों सानबावदोंमोन आरो नांगौ बाथौनि बाना जोंना दा सेन्ट्रेल बाथौआनो जा जियानो जा मोनथाम थिब गोनां बानायो थेवबो जों बेखौ हास्लाबासै आफानि जायगाखौ जों बेखिनिखौनो होनाय जाबाय आरो बेखौनो लानानै आफाया गोजोन सावथोंसै ओरै साननानै जों बेखौनो खालामबाय आरो नाजानायनि गेजेरजों देग्लाय बैसागोआव 2025 सननि नैबे बैसागोआव बिथाङा नाजानायनि गेजेरजों नैबे बाथौखौ लानो हाबाय। जिथु आर'नाइ दाननायनि बेलायाव नों बाजैया माबायदि मोजां जानाय जायैखौ बाख्नाय सानो आरो जों बे आर'नाइ दाननाय बेलायाव जोंहा आङो बिबोनां जायो आरो गामिनिनो जायो जा गलाब स्वर्गियारिया दानदों आंनि गथ'फ्राबो एसे हेल्प होदों थेवबो बिथाङा साजायनानै जिखिनि रङा मिलायो बेखौ गोरोबनानै मिलायनानै जाहाथे दाननानै होदों बेखौ आं खोब गोजोननाय मोन्दों। गुबुनावबो जाहाथे बिदि मावनो हायो बे बिबोनाङा जेरावबो मावहैनो हायो आरो लिङोबो बेखौ दा बयबो मावनो सोरबा गामियावबो जोंना बहुद बिदि जाहांबाय न'थाम न'ब्रैयानो जालांबाय आरो जाबावगोन लासैनो फैगोन बोसोराव दाथ' दैज्लांबो मोनबाय नालाय आङो बिराद गोजोननाय मोन्दों आरो बिनिफ्राय साबसिन हामसिन मावबावनो हागोन होननानै आं बोर साबसिन जादों आरो बिथांखौबो। बेनो बाजैया जोंनि अन्तत नैबे आंनिनो चेनेल केमेराखौ आंनो हमदों आंनो बानायदों जायखिजाया बाजैया गोजोननाय मोन्दों नोंथांमोनाबो गोजोननाय मोनैखौ कमेन्टजों फोरमायजायो बेयाव जोङो मोनथिगोन जे नोंथांमोना मोजां मोननाय मोनैखौ। आंथ' बिराद गोजोननाय मोन्दों बाजैयाथ' गोजोननायखौ फोरमायबाय नोंथांमोननि जिथु माने नायनानै मोजां मोननाय मोनैखौ कमेन्टजोंबाबो फोरमायहरब्ला निस्सय जोङो माबा मोनसेखौ मिथिबावगोन बे गाज्रि जादोंब्ला नोंथांमोनाबो आसि थुनानै फोरमायहर माबा मोनसेया गोरोन्थि जादोंब्ला बेयावबो जोङो नाजानायखौ एसे सेस्था खालामबावो गोरोन्थिखौ सुद्रायनो थाखाय आरो मोजां जादोंब्ला अननानैबाबो नोंथांमोना दसे सम होनानै एसे जोंखौ कमेन्टजों फोरमायहर बेखौ नोंथांमोननिसिम खावलायबाय। दा बाजैनि नैबे नब्लाङा बेनो बा नैबे बाथौ नैबेनिफ्राय नैबे गामिया जोंनि तामुलपुर ओनसोलनि सिङावनो थानाय मादारबारि बराखाथसुपा बाजै न'आ बेनो बाजैया दिनै फैयै 55 बोसोरसो आगोलाव होबाय खोमा ना 55 जाबाय बिथाङा बा बाजैया जोबोद गोजोननाय मोनबाय दिनैनि 55 बोसोरनि उनावसो नैबे जोंनि बाथौनि जिथु जायगाखौ
मोजां साजायनानै दोननो हानायनि थाखाय होमबाबो बाथौ धोरोमखौ सिबिनांगौ जोंनि आंगो धोरोम बाथौ धोरोमा जोंथ' सानदों हाजो हायेन जों गोसार होजोबगोन जों जेरावबो जायगायावबो आर'जबो गाबथिङो गायसनहैयोबो जोङो हाजो हालायावबो ओंखायनो जोंनि गोसोआ जों सानदों आरो जों दा बैसो गैयाबाबो जोंनि उननि फिसा फिसौ बिहामजोफोरा जाहाथे बिजों थांनानै हाजो हायेन गोसार हैयो बायदिसिना आर'जखौबो फोरोंहैयो बिदिनो बहुद जायगा फोसारबायबो जोंबो थाङोबो आं बिराद गोजोननाय मोन्दों आरो बेखौनो जोबोद गोजोननाय थाबाय बाजैनिसिम महर हिसाबै नैबेखौ आङो ब्लगार हिसाबै किसुमान जोंनि हारिनि बा आंनि खामानिनि ब्लगखौ बा खामानिखौ आं नैबे आंनि गपाल स्वर्गियारि ब्लगावनो आं फोरमायबाय थायो बा देखायबाय थायो नैबे आं दानाय बा आं बानायनाय बेखौ नोंथांमोननि सेराव देखायनाय जाबाय नोंथांमोना मोजां जादों जायाखै कमेन्टजों फोरमायहरदो मोजां जायगा माबा मोनसे गोरोन्थि नोंथांमोनखौ फोरमायनो आरो खावलायबावबाय निस्सय आङो नाजाबावगोन गोरोन्थि जानो नोंथांमोननि अननाय मोनोब्ला आंबो गोजौ थाखोआवलागै थांनो इस्सा बैसोआ जाया नङा जाबाय खिन्थु मावनायाव आं मेंनो रोङै बायदि सोरबा थोनोब्ला खावलायोब्लानो थाङै मावै हायि बे बुस्थु सोदोबखौ आं लाबो आरोखि दे नोंथांमोननिसिम बेखिनियानो दिनैनि भिडिअ'आ गोजोननाय थाबाय जोबजासिम नायनायनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों।